आथिङा बायबाय लोगोफोर आं मा खालामबावनो आंना आथिङा बायबाय लोगोफोर आथिं बायबाय हेल' लोगोफोर वेलकाम टु बेक माय इउटुब चेनेल आंनि अनजालु ब्लग इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खनसे बयखौबो बरायनानै लानाय जाबावबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं नैबे गोदान बोसोरनि समाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय लोगोफोर आसा खालामो बयबो भिडिअखौ अननानै नायलांगोन लोगोफोर दा गोदान बोसोरनि सम रंजानाय बाजानायनि सम जाहाथे नैबे गोदान बोसोरनि समाव रावबो नांलाया खमलाया दावराव दावसि खालामा रावजोंबो गावजों गाव मिनि रंजायै रंजा खुसियै बारहोहरगोन होननानै आं आसा खालामबाय बा आसा फारिबाय लोगोफोर जाहाथे रावनिबो गोसोआव दुखु दाहा दोनलाया एबा थालाया बेनो आंनि इसोरनि सायाव आरज लोगोफोर नाथाय बे रंजा बाजा दिनावनो आंहासो रंजाफानो मोसाफानो एबा रंजानो मोसानो हानाय नंलिया लोगोफोर गोसो बायदियै मानो होनोब्ला आंहा मोनसे जेंना जादों मानो होनोब्ला बे जेंनायानो जाहैबाय माने जोंहा संक्रान्ति खालि एबा मोसौनि बिहुखालि एबा मोसौ थुखैखालि गामियाव जोंहा माने बैसागु बरायनाय लायो आरोना लोगोफोर बोसोरफ्रामबो जोंना गिबियावनो बैसागु बरायनाय लाग्रोयो मोसौ थुखैखालि संक्रान्ति खालि बै दिनखालिनो माने सेंग्रा आरो बोरायनि बल जोनाय होदोंमोन आरोना बल जोनाय होयो बे बल जोनायावनो आंहा माने एसे आंनि आथिङा माने दुखु मोनबाय आरोना दुखु मोनदों लोरिदों आरोना ओरैबायदि माने लोरिखादों ओरैबायदि गाज्रि लोरिखादों माने फिदिंनो हाया आरोना फिदिंनोबो हाया नारखेनोबो हाया माने दोननोबो हाया ओरैनो दोननोबो हाया ओरैबायदि सादों लोगोफोर ओरैबायदि माने जादों आरोना नोंथांमोनाबो बेफोरबायदि मोसौ थुखैखालि संक्रान्ति खालि फांसनफोर खालामना बरायनाय बैसागु बरायनाय फांसनफोर लायो नामा नोंथांमोनाबो लायोब्ला कमेन्ट बक्सआव फोरमायहरबानो जाबाय जों गामिया बोसोरफ्रामबो लायो बेलेगफोरावबो लायो जानांगौ बेनिखायनो जाय बिथांमोननि गामियावबो बेफोरबायदि संक्रान्ति खालि फांसन बायदिसिना बानायो फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर जेखियानो जाया दायो आंहा माने मोसाफानो रंजाफानो हानाय नंलिया आरोना ओरैबायदि माने ओरैबायदि जाखादों नै आथिङा नायलाय ओरैबायदि गिदिर बुख्रांदों नायलाय आथिङा लोगोफोर नायदो बेरदांदांथार आरोना नै बिदि जरायावनो बेयाव बारा नुवाखै केमेराजों बारा मोजां नुवाखै बिराद साखायो ओरैबायदि गिदिर बुखादों माने बुख्रांदों आरोना दायो अजानाव थांदों माने नाजानो बोजानो थांदों माने ओरैबायदि सायो आरोना बाब अब्लाबो उफाय गैया सहायनांगौ जाबाय लोगोफोर जेखियानो जाया आं मोसानो रंजानो मोनाखैब्लाबो गामिनि मानसिफोरा रंजागोन मोसागोन जेबो नङा जानायखौथ' रावबो हमथानो हाया नङा होनबा लोगोफोर जेबो नङा नोंथांमोनाबो गाव गावनि गामियाव मोजाङैनो मोजां खालामब्लानो जाबाय मोसाब्लानो जाबाय रंजाब्लानो फुरथि खालामबानो जाबाय लोगोफोर बेनो आंनि आरज बेनो आंनि हास्थायनाय लोगोफोर जाहाथे रावबो नांलाया खमलाया आरोना लोगोफोर बयबो मोजाङैनो मोजां मिलायलायनानै थालायलायगोन बेखौनो मिजिं थियो आरोना लोगोफोर अब्ला लोगोफोर माथो खालामनो
आङो दा थांनो हायोब्ला नोंथांमोननो देखायलांगोन आरोना। जोंना दिनैनिफ्राय 2 थारिख दिनै 2 थारिख दिनैनिफ्राय स्टार्ट जागोन माने मोसानाया बोराय बुरैफोरनि मोसानाय सेंग्राफोरनि मोसानाय दिनैनिफ्राय स्टार्ट 2 थारिखनिफ्राय स्टार्ट जायो जोंना। दा बेयाव ओरैबायदि खालामो जोंना गामियाथ' बारा गिदिरबो नङा फिसाद्रायबो नङा बेनिखायनो माने मोनथाम दफा खालामो माने मोनथाम रानो आरोना सेथि नैथि थामथि माने मोनथाम बाहागोआव रानो माने मोनथाम रानो नालाय ओरै एकदम सोनाबथाराव मोनसे गेजेराव मोनसे ओमफ्राय सानजाथाराव मोनसे बिदि खालामो आरोना लोगोफोर बेफोरबायदि खालामो। दा जोंनिथिं खालामग्रोदों सोनाबथिं खालामजेनग्रोदों दिनै जोंनिथिंनो फार्स्ट। नोंथांमोन आं दा पेन्डेलाव एसे नोंथांमोननो देखायहैगोन माने बेयावनो ज' गासिबो लाबोजोबो आरोना लोगोफोर बेयावनो ज' गासिबो माने जुमायफोरखौ लाबोफाजोबसिगोन आरोना इयावनो ज' माबाहैजोबगोन ओमफ्राय इयावनो जायै लोङै गासिबो मोसासिगोन रंजासिगोन पेन्डेलाव। ओमफ्राय बिनिफ्राय जेसेबांखिनि माने खन्द' मोनसेयाव गोलैदोंमोन बेयाव माने न'खर न'खरबो आरो एसे एसे माने सिला गाखोमोरनाय होननाय मोनसे माने बिदि होनो आरोना ओमफ्राय बिदिनो मोसाबोयो न'खर न'खर मोसाबावगोन आरोना बे खन्द' गोलैनायफोरनाव न'खरफ्रोमबो हाबजोबबावगोन आरोना इयाव माने ओरैबायदि ओमफ्राय 10 न'खर गोलैयोबा 10 न'खराव हाबसिगोन बिदि आरोना बे 10 न'खरावल' मोसागोन आरो बिदि ओमफ्राय नेक्स्टआव सेकेन्ड खन्द'आव ओमफ्राय माने नेक्स्टआव माबासिगोन आरोना बिदिनो बानायो लोगोफोर। नोंथांमोननि गामियाव माबायदि फालियो बेखौ मिथिया नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फोरमायबानो जाबाय। जोंना बेफोरबायदि बोसोरफ्रामबो फालिनाय जायो आरोना लोगोफोर। अब्ला लोगोफोर नोंथांमोननि इन्जय खालाम रावजोंबो नांलाय खमलाय दाजा लोंनानै बारा एसेबां माबा खालामनाङा लोंनांगौ जानांगौ बेफोरखौथ' जेबो बादा गैया अब्लाबो माने कन्ट्रलाव थानांगौ आरोना लोगोफोर। जेखियानो जाया लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेयावनोसै आं माने एसेयावनो फोजोबबाय लोगोफोर आरोबाव नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन नोंथांमोन। आरो आं दा पेन्डेलाव खोन्थाहैनोसै माबायदि बानायो।